guys, नै होमबा दायो आं बाय फुख्रियाव मोनसिगोन दायो guys. Ini गारि थांगासिनो guys नै. कलेजनिफ्राय बिन्दास फैबाय आरोना guys आं नै. बोथोराबो थान्दा दिनै अखा हादोंना. एकदम बिन्दास guys. साइकेलसो आंना guys, मालायफोरबायदि बाइकबो गैया. साइकेलजोंनो ड्राइभ खालामबाय थानोसै guys. थांलाय फैलाय बिदिनोसै आरोना मा बुंबावनो. Hey guys, NS 200 guys नै बिसोरो थांगासिनो आर गाखोलांबाय आरो guys. जोंफोरावथ' गैया नालायथो गोरिबनि फिसा नालायथो. साइकेल सालायबानो फैगानो guys नै साइकेल सालायलांगासिनो आंनि guys. नै साइकेल सालाय बोरै जालाजोबखो मानसियानो हामला जोब्बायसै guys. नरग' जाला जोब्बायलै माथो बुंबावनो साइकेल सालायना जाग्रा नालायथो. बे बागान मोनबाय आरोना guys नै. अखा हानायजों माजों बरिया जादों समायनानो. रड लांदों मालाय रड. नै guys फैफिनलायबाय. गार साखा खबनै होनजायो आरोना guys बिसोरो. जोंनि कलेजनिमोन आरोना बिसोर थांनाय दहायो NS 200 बाइक लानाया. बिन्दास साइकेलजों थांगासिनो guys आंबो. माथो खालामनो guys, साइकेलफोरजोंनो भिडिअ लासाबलायबायाबा आरो. जोंफोरलाय आरो गोरिबनि फिसा नालायथो guys, बेनिखायनो एकदम साइकेलफोरजोंनो उफाय गैया थांलाय फैलाय कलेजाव बिदिनोसै आरो. अखाया बिथिं लामा हादोंमोन guys आरो ओरैजाय जोंथिं हादोंबो जानांगौ नै. बिथिं थांबा ओरै बजार मोनहैयो आरोना मंगलबार बजारबो मोनहैयो आरो खुख्राबारिबो मोनहैयो guys. अखा हादैजों सुस्राजोब्बाय माने साफा जाजोब्बाय आरोना नै बागानफ्राबो. बिराद अखा हानाय बायदि नुहरदों guys ओइ खर'थिंजाय. एकदम बिन्दास गुसु गुसु थान्दा भिडिअ लाबाय दं guys. नोंथांमोना मोजाङै मोजां सापर्ट खालामलायदो आरो भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक शेयार खालामनो दाबाव आरो कमेन्ट्स खालामनो दाबाव. आंनिफ्राय एसेनोसै खावलायनाय थाबाय guys.